Happy गरम बन्द होनलाय खनसे गासिबो लोगोफोर नै दिनै बिराद खुसि आरो लोगोफोरा जोंनिया दिनै जोबसिगोन नालाय दिनै बिदाय आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो दा आरो बिसोरनिनो मोसानाय सोरबा खन्थाइ आवरायनाय भिडिअ खालामगोन नोंनिया मा नाम आंनि मुङा मुसुरिमोन मुसुमतारी ओमफ्राय नोंखौ इंलिस खन्थाइ आवरायनोसै आङो 8 सिरि जिखुनु दे Daffodils. I wander lonely as a cloud that flows on high over valleys and hills. When all at once I saw a crowd beside the lake beneath the trees, flittering and dancing in the breeze, continuous as the star that shine and twinkle on the Milky Way. Sampai. Oh, thank you. Nang mana man? Raja Musari. Mak kelas berapa ya? 7. Kelas 7. Nang gempa boron ni kontai deng sih. Kelas 7 ni. जोनोम हादर जेराव आं जोनोम मोनबाय जोनोमगिरि आइनि अननाय उनसुल जेराव आं जोनोम मोनबाय जोनोमगिरि आइनि अननाय उदां गोसो मावनाय दांनाय गोहो साथुथुजों देरहानाय बेनो आंनि उनसुलि जोनोम हादर आंनि आंगो सोमोन्दो Thank you. Nang मा kelas? 8. Kelas 8. Nang सानजाबनाय सोंनोसै आङो. दे. Terima kasih. Basanjab seba, basanjab nezi, basanjab nezi, basanjab tamjiba, basanjab rei, basanjab rei, nezi, basanjab ba neziba, basanjab do tamjiba, basanjab sni tamjiba, basanjab dain brezi, basanjab gu breziba, basanjab jibaji. Korea. Nah, tham dazab ba bisang. Dai. Pakai song nah. Nang मा kelas? 5 plus. Kelas 5. Basanjab सोंनोसै नोंगो दे. Tham sanjab brei bisang. Tam Sanda Brejine. Oh, pakai song. Yang mana man? Veronica Musumatari. Oh, sampai नै दाजाब से बेसां जायो? Tam. Oh, hakkaयो. Ya मा kelas फरायो? Class 4. Kelas 4. Sanjab सोंनोसै नोंगो दे. नै sanjab ba बेसां? Nei Sanda Pasi. Oh. Nोङो मा kelas फरायो? 4. Kelas 4. नोंखो सानजाबनाय सोंसै दे. 4 into 4 equal बेसां? 4 into 4. 16. Nोंलाय मा नाम? Bukafer. Okafor. मा kelas फरायो? 5. Kelas 5. Mbak nang सोंसै दे. 5 सानजाब 5 सानजाब 5 बेसां? Nejiba. Coba apa isang? Anpai nengga mak kelas berapa? 6. Kelas 6. Mbak nengga 2 sanjab 2 besang. Sanda Do. Hamzido. Ayo sok. आरोबाव दायो सिनायथि होनो सानदों खैराबारि दुलाराय बर' आफादनिफ्राय आं गांसे मान फालिजों फरायनानै लानाय जाबाय Tonight,
जोबनायाव जोंहा बयबो हान्थु खरायनानै बड'फाखौ बिबार बावनाय जायो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो शेयार खालामदो। बेनिफ्राय जायफ्रा फार्स्ट नायदों बिथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो। आं भिडिअआ बेखिनियावनो गोजोन्थों।